खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय गोनांथार खौरां लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ फारि जोबजासे नायलां। बिपिएफआ राजखान्थिनि थाखाय थुंग्रिसिबबाय। बावखुंग्रि ब्लक बिपिएफनि बानजायनायाव क'क्राझार सहरनि राजमेला फोथाराव बुथ खोलोबनि मेल खुंदों। हाबाफारियाव बाहागो लायो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि हेफाजाबगिरि रायजो राजाफ्रा। फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जाबाय बिपिएफ दोलोआ। क'क्राझार लकसभा बियाबाव पृथ्वीराज नारायण देब मेस, काम्पा बरगयारी, ना प्रमिला रानी ब्रह्मआ टिकेट मोनगोन। बेखौ बिसायख'थिनि अक्ट' फोसावब्लासो मोनगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा रोखायै बुङो। लोगोसे बिथाङा बुंबावोदि क'क्राझार आरो दरं उदालगुरि बियाबाव बिपिएफ दोलोआ देरहागोना रोखा होननानै। चिरां जिल्लानि सिडली बियाबाव जौगालु खामानि अन्थाइ खाम्फा बेखेवदों एमएलए जयन्त बसुमतारी आरो एमपि रोनगोरा नार्जारिया। 30 नं सिडली बियाबाव दासान्दि थाद'नाय गैयै जौगालु खामानिनि अन्थाइ खाम्फा गायसननाया सोलिगासिनो दङ। दिनैबो एमएलए जयन्त बसुमतारीया गावनि बियाबाव जौगालु बिथांखिफोरखौ लामा लुफुंनाय अन्थाइ खाम्फा गायसनना होदों। गासै मोनबा गामिनि गिबि मन्त्रि पाक्का लामा बिथांखिनि गेजेरजों लामानि खामानिखौ मावफुंना होयो। गिबियाव सुबाइजार, सालजरा, बैकुनगाव, सत बैकुनगाव, बरथला आरो हाथि फथायाव नब्लां बेखेवना होयो। रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना। जोबोद दुखुनांथाव खौरां। सासे आबादारिया मैदेर नेनो थांनानै मैदेरजों गाथारजादों। बे जाथाया जादों चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय अक्सिगुरनि 10 नं दैसागुरियाव। 46 बोसोर बैसोनि दुर्जय नार्जारिया गाव गायनाय थालिर आबादखौ रैखाथि होनो थांनायावनो हरखाबै मैदेरजों गाथारजादों। थांनाय 2 मार्चनि हरनि 8:30 रिंगासो समाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मोनाबिलिनि ओंखाम जाखांनानै दुर्जय नार्जारिया आबादखौ रैखाथि होनो होननानै थांदोंमोन। आबाद मावनानै जिउ खांबोनाय दुर्जय नार्जारिया गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै 3 बिगा हायाव थालिर आबाद खालामदोंमोन। नाथाय सानहाबनाय समावनो हाग्रानि मैदेरनिफ्राय थालिर आबादखौ रैखाथि होनो थांनानै अबथिरायै जिउ खोमानांबाय दुर्जय नार्जारिया। बे समाव दुखुथिया नखरा हालाय हाफाय जानांदों। जिउ गोमानाय नखरा सोरखारनिफ्राय हेफाजाब मोनगोनखौ मिजिंथिदों। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांमोना नखराव एबा गावनि थाखाय रांनि गोनांथि जादोंब्ला मोनसे मोजांथार मबाइल एपनि गेजेरजों एसे खम बिबांनि सुदआव अनलाइन लन लानो हागोन। जुदि नोंथांमोना गोनांथि जादोंब्ला वाट्सएपआव मेसेज खालाम। वाट्सएप लिंकखौ भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होबाय। गिबि मन्त्रि आइजो फालांगियारि मावथांखि नोगोरारि बिथांखिनि गेजेरजों दुलाराय आसामनि 2,50,000 आइजो गावसुंथा हानजानि सोद्रोमाफोरनो रांखान्थियारि हेफाजाब होनायनि आर'जलाइ आरो फर्मखौ मैया क'क्राझार नोगोर जौगां गौथुमा राननानै होदों। आइजो गावसुंथा हानजानि सोद्रोमाफोरखौ समाजारि, रांखान्थियारि आरो जिउ खुंथाय बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों मैयानिफ्राय आर'ज बिलाइ राननाया जागायबाय। बे आर'जलाइ एबा फर्म राननाय हाबाफारिया 3, 4 आरो 5 मार्चसिम थागोन आरो 9, 10 आरो 11 मार्चसिमाव जमा लानाय जागोन। मख'जाथावदि बे बिथांखिनि गेजेरजों 10,000 राङारि अनसुंथाइखौ आइजो गावसुंथा हानजानि आरजाथाव सोद्रोमा एबा मुलाम्फागिरिफोरनि बेंक एकाउन्टआव थोंजोङै सोना हरनाय जागोन। क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि सिङाव थानाय गं10 वार्डफोरनि सा 2,500 मुलाम्फायारिफोरनो बे 10,000 रां अनसुंथाइनि आर'जलाइ एबा फर्मफोरखौ होनाय जागोन। बे हाबाफारियाव बाहागो लायो एमएलए लरेन्स इस्लारि, क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांमोना। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसिबिल फरायसालिमानि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै इउपिपिएल दोलोनि गिदिर सुबुंगौमाजों लोगोसे जयनिं हाबाफारि बानजायदों। लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गोबां रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। इउपिपिएल दोलोनि खामानि मावनाय आरो नियम निति आदर्शफोरखौ मोजां मोननानै बिपिएफ कंग्रेस दोलोनि गासै सा
1500 सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। बिपिएफ दोलोनि गोबां सुबुंफ्रानो इउपिपिएल दोलोआव हानजा हानजा हाबफैगासिनो दं होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।